मैदेर वाइटि गोसोआव लादो जुदि नोंसोरो भिडिअखौ हगारलायबाय थायोबा मैदोमजोंनो नोंखौ हाबा होगोन मिथिबाय भिडिअखौ बन्द खालामाबा खोनाखादों दा बे आंनि बुंनाय आरोना मिथिबाय नों गोसोआव खोमायाव सोनानै लादो मिथिबाय नैबे माथायाव खब्रियाव गोसोआव लादो हो नेक्स्ट टाइम आरो भिडिअ नुबावनांगौबा भाइरेल खालामबावनांगौबा मैदोमजों नोंजों हमनानै हाबा होगोन बेम बेरे मिथिबाय भिडिअखौ बन्द खालामदो नङाबा हाबा हमना होगोन मिथिबाय सानैखौबो गोजोन फुंबिलि नोंथांमोननिसिम आं दिनै भिडिअ गोदान आपडेट लाना फैलायबाय बे आपडेटआनो जादों जायखिनि मैदेर आरोना मैदेर वाइटि नङा होमबा दा जोंना मैदोम बिथांखौ जावदों बियो मानि थाखाय जावदों भिडिअखौ सोर आपल'ड खालामामोन मैदेरनो सोर मैदेर बिलाय सोरबा मैदेरनो आलुनि बिब' ना बिनानाव हिनजाव मानसिया मा अधिकार दं बेहा हौवाजों माने फाइटिं जानो बा नांलायनो मा अधिकार दं बेहा मा अधिकार दं सोर मैदेर बिलाय माबेनि बिलाय मैदेरा बेहा मा मालायनि माबा क्लिप होयै भिडिअ लाबोनो माबा मोनदों नामा बेयो साला मैदेर ननसेन्स मालायनि भिडिअ लाबो बिदि मालायखौ थांखांनाय बाथ्राखौ बिदि रायखांनाङा मिथिबाय माबे नोंलाय नोंना मा एसेबो माबा गैया नामा कन्टेन्ट लाबोनो नोंहा जायगा मोनाखै नामा मालायनि माबाखौ लाबै क्लिप होयै फट' होयै बिदि रायनो नोंखौ मा खालामामोन बे मैदोमा जोंना मैदोम फंबाया मा खालामामोन नोंखौ ननसेन्स बायदि बेबायदि भिडिअ दालाबो मिथिबाय नङाबा नोंखौ बे मैदोमा माबा होनदोंमोन नामा नों भिडिअखौ माबादोंमोन नामा क्लिप खालामनानै नोंखौ माबा मोनसे दंखिहरदोंमोन बा रायहरदोंमोन नामा सोलाबो जेनगोरा नोंसो लाबाय जेनदों आरो नेक्स्ट टाइमाव आरो भिडिअ लाबावबा खिन्थु आं मैया नायनाय खर' गाज्रि आरो मैया मोनानायखाय आं होआखै मिथिबाय नोंसिनाव मा दंबावो बे दैदेन खनजिथा बायदिसिना सोरबा भाइरेल जाबानो जे बिदि क्लिप लाबै बिदि भिडिअ हगारनांगौ बे नङाना नोंसिनाव माबा गैया नामा गाव दिमाग थानानै हगारनांगौ ब्लग बानायनांगौ गावबागाव कन्टेन्ट गावबागाव अरिजिनेल कन्टेन्ट लाबोनांगौ मिथिबाय बेबायदि सोरनिबा फट' होनानै सोरबा निजोरामोन सोरबा खनजितामोन सोरबा दैदेन सोरबा थौरोमोन बिदि भिडिअ लाबो नोंहा मा मोनो सोर एसेल' भाइरेल जानांगौ जोंनिखौ नायब्रा जोंनि भिडिअखौ जों रावखौबो जावा रावखौबो फोलाया जोङो गेजेराव थानांगौ गेजेराव मानसिया इउटुबार मालाबाबो फाइटिं जाना बा लड़ाई खालामनाङा मिथिबाय ना आं नोंखौ मोजां मानसि सानदोंमोन मैदेर मिथिबाय नोंनि माबाखौ आङो फेसबुक बा इउटुबखौ ब्लक खालामनानै होनोसै आं नोंनिखौ नायला आं दिनैनिफ्राय नोंनिखौ मिथिबाय केमेरा माबाखौ भिडिअखौ नुहैदोंबा दानायखा आंनिखौबो हाला आं नोंनि फेनमोन फल'वारमोन आं नोंनि नाथाय नों मा नुदों मानसिखौ रायै नों भिडिअ बानाय डलार खामायग्रा सोरबा फैसा आरजिग्रासो नोङो गासै लंकटसो नोङो मैदेर हिनजाव मानसिया बेबायदि हौवानि एगेन्सि खोथा बुंना नोङो मिथिबाय खोनासंखादोसो नोङो दिनैनिफ्राय नेक्स्ट टाइम आरो दा भिडिअ दा लाबोखा स्टप खालाम नङाबा मिथिबाय लामायाव लोगो मोननांगौ दिगदारसो आङो बेखौ नुखानाय मिथिबाय नोंथांमोननि जायखिनि आखरना फार्स्टआवनो थाङो नङा होमबा मैदोम नङा होमबा फार्स्ट पजिसनाव माने थाङो आरोना स्पेलिंआ ओंखायनो नोंसोरो एसे फाइटिं जादों नङा होमबा नोंसोर फाइटिं जादों मैदोमखौ जावग्रा मैदोमा नोंखौ मा खालामामोन मैदोमखौ जावनो नोङो हिनजाव मानसि जानानै बेबायदि हौवानि एसे एगेन्सनि खोथा बुंनाङा दे नोङो मिथिबाय मैदेराथ' मा हाग्रा जंगलावसो थायो न'आव थायो नामा मैदेरा बेग नाम बिलाय मैदेर मैदेर बिलाय
मैदेरा हाग्रायावसो थायो अरनावसो थायो अरनबारियावसो थायो मैदेरा न'आव थाया आनकमन नामसो बेलाय मुगै नाम बेलाय हिनजाव मानसिनाव मैदेर थायो नामा हा आनकमन नाम ननसेन्स बायदि बिदि भिडिअ दालावबाय दाथाखा नोङो नेक्स्ट टाइमाव मोनथिबाय नङाबा मैदोमा नोंखौ मा खालामदोंमोन मैदोमनि बागै आसि थुयै थुयै नों बिदि रायनो थांखानाय बाथ्राफोरखौ बुंनो ननसेन्स बायदि भिडिअ दालाबो हो स्टप इट खालाम दाननोबा दान भिडिअआ नङाबा दिगदार दं मिथिबाय मैदेर हाग्रायावसो थायो जंगलावसो थायो जंगल अरनबारियावसो थायो बेबायदि भिडिअ दालाबोसै मिथिबाय मालायनि क्लिप होयै होयै फैसा खामायनो सानदों नामा नों हा हिनजाव मानसिया गाव गाबाव कन्टेन्ट भिडिअ लाबो कमेडियान लाबो बेबायदि मालायनि क्लिप ससे ससे होयै होयै मालायखौ दंथि हरनाङा रायहरनाङा मालायखौ फोलानाङा मिथिबाय ब्लाडि फुल मैदेर साला ननसेन्स इडियट साला जाम्बि मानसियासो बेबायदि लाबोयो मिथिबाय रास्केल साइस साला औवा मोखां साला आंहा नोंजों रायलायनो सम गैया नांलायबाय थानो सम गैयाब्ला रायलायनो सम गैया मिथिबाय ननसेन्स मैदेर